गुबैयै आं दिनै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों। बेनो जाबाय जोंहा दासिम बर'फोरनि जितु बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। 1993 आव BSc एकर्ड, ओमफ्राय 2003 आव BTC एकर्ड आरो 2020 नि 27 जानुवारियाव BTR एकर्ड। दा बे एकर्ड मोनथामखौ लानानै खायसे बाथ्राफोरखौ आं एसेमान आंनि नोजोरजों एसे सावरायनो लुबैदों। गुबैयै जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर, आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि। जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों, आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो। नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि सिम जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ, बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ। दा जारिमिना जोंनो मा खालामो? गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो। लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो। दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन, बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाया जोंनि थाखाय इनायनो गोनां दङ। आरो बे जारिमिना फैबाय थानाय जितु जोंनि सुबुं आथाल, बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो। नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां, बे साननो गोनां। दा बे जारिमिनफोरखौ लायोबा मोनसे बाथ्रा जों लाबोनो हायो, बर' थुनलाइनि जारिमिन। जोंहा बर' रावा 1952 आव जोनोम मोननानै बिजों महरै 1963 आव बाहायजाबाय। आरो बे बर' रावखौ फोथांनो थांनायाव जोङो 1974 आव मैखोम बिराद मोनसे आन्दलन खालामदोंमोन रमान स्क्रिप्टखौ लानानै। आरो बे रमान स्क्रिप्टनि गिबि मुंख्लंआ जादोंमोन अमला शिव। बरपेटा रडनि साहा मोनसे गामिनि अमला शिवआ फार्स्ट फैदोंमोन 1974 नि 20 सेप्तेम्बर खालि। दुखुनांथाव बाथ्रा, जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय, थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिवनि गोसोखांथियाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन, बेखौ जों दाबो खालामनो हायाखै। एसे दुखुनांथाव बाथ्रा। बेनिफ्राय बेल' नङा, दिनै बर' रावा बेखौ बुंलांसिगोन। जोंहा जितु 28 सेप्तेम्बर जोङो मुंख्लं सान हिसाबै फालियो। माने ओरैनो प्रथम अमला शिवआ थैदोंमोन, आरो बेजों लोगोसेयैनो दिनैसिम बर' रावखौ सोरजिनायाव जेसेबांखिनि मानसिफ्रा थैबाय गासैखौबो लानानै मुंख्लं सान हिसाबै फालियो। नाथाय बेखौ मा खालामदों जों नुबाय, थांनाय बोसोरनैसोआव बर' साहित्य सभाया बेखौ माने डिस्ट्रिक्ट वाइजआवल' फाथिनानै बै फिसा लेभेलाव जितु प्राइमारि लेभेलाव फाथिनाय बेखौ बन्द' खालामना होदों। आरो स्कुलफोराव जेरैबायदि जोङो बेखौ खुङोमोन बेबो गैया जादों। जाहोनाव मा जादों? बर' गथ'फोरा बै 28 सेप्तेम्बरनि बागै स्कुलाव जों जिखिनि नलेज गियान होनांगौमोन, बे गियानाबो जोंहा गैया जादों। बे गुसेब जालांबाय थादों। आरो आसलथे 28 सेप्तेम्बरखौ बियो दुलाराय बर' हारिमायारि जिहेतुके बे मोनसे बावनाय जाबाय, गासै बर'फ्रानो बेखौ मान होनानै फालिनांगौमोन। आरो बियो गामि वाइजआव जानांगौ, आनसलिक भित्तियाव जानांगौ, स्कुलाव जानांगौ, डिस्ट्रिक्टआव जानांगौ, गासैबो जानांगौ, नाथाय जायाखै। दा बेखायनो बे बिथिङाव आङो बर' साहित्य सभाखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो लुबैदों, बे 28 सेप्तेम्बरखौ खालि 28 सेप्तेम्बरखौ जिल्ला भित्तियाव खालामालाबानो बेयो दुलाराय बर' जेरावबो गामि गफा बे जेराव फालिजानांगौ। आरो बेनि गेजेरजों जाथिनि थाखाय जायफ्रा बावलांबाय बिथांमोनखौ जों सिबिनायखौ लाखिनांगौ। आरो इयुनाव मावलांनाय जितु थुलुंगा, बेखौ जोङो गोदान गथ'फोरनो बिगियानखौ जोङो होबाय थानो नांगौ। आरो बेजों लोगोसे जोंहा मा जादों, बे 28 सेप्तेम्बरनि नामाव जेब्लानाखि जों बर' थुनलाइनि जोनोम सान 14 नभेम्बर फालियो, अब्ला जों माखासे मुंख्लं खाम्फा बानायो। बे मुंख्लं खाम्फाफोरा बै दिनखालिल' आलारि बाथि लगायनाय जायो बे जायगायाव। ओमफ्राय गुबुन जायगाफोराव बिदिनो बे लेथ्रायै गोलैना थायो, दाउखा सिला खिलाग्रा जायो। बेनिखायनो बेखौ हायोबा बर' साहित्य सभाया बै दिनखालि पार्टिकुलार माने 16 नभेम्बर, 14 नभेम्बर आरो 28 सेप्तेम्बर बायदि सानाव बे मुंख्लं खाम्फाफोराव जेराव जेरै बानायजादों बेफोराव आलारि बाथि सावनायनि थाखाय फोसाबनायनि गेजेरजों बेयाव बै जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै रायज्लायनायनि थाखाय मोनसे बिथोन होयोबा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। आं दिनै बेनि गेजेरजों बेखौ एसे बर' साहित्य सभाखौबो गोसोखांहोनानै खावलायनो लुबैदों। आरो बेखौ
खालि बर' साहित्य सभाल' नङा बेखौ बड'लेण्डनि जोंहा जितु बिटिआर गभर्नमेन्ट दं आथिखालाव बे बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे सार्कुलेसननि गेजेरजों बेखौ जेरावबो फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो खारन बे मोनसे बिराद गिदिर जारिमिन आरो बे जारिमिना जोंनि बर' उन्दै उन्दै गथ'फोरनो दावगानायनि थाखाय जोंनियाव सोलोंनो थाखाय जोंनो खाबुखौ होगोन नङाबा जों खिन्थु लासै लासै बावलांबाय दं आरो बे जारिमिना गैयाबा 28 सेप्तेम्बरालाय मामोन 16 नभेम्बरालाय मामोन जों बेखौ जुदि मिथियाब्ला एख' जोंहा खामानि जानाय नङा बेनिखायनो बेखौ देग्लाय नुबाय आङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 28 सेप्तेम्बरनि थाखाय स्कुल कलेजफोराव जेबो बिथोन हराखै आसलथे बिथोन हरनांगौ आरो बेखौ फालिनो मोनसे खाबुखौ होनांगौ क्लासआ जाथों क्लास जानायनि आगोलनि प्रेयार आवारावनो बेखिनिखौ जों मावफुंना लानो हायो आरो बेनिफ्राय जों मोनसे बिथांमोननो लेसन होनाय गथ'फोरनो आरो अब्लासो जोंनि गेजेराव बेनि जितु इम्पर्टेन्ट जितु सिगनिफिकेन्स बे बाथ्राया अराय जोंनि थाखाय मोनसे जोरथाय जानानै थागोन गतिके बिटिआर गभर्नमेन्टफोरा बेखौ खालामनो नांगौ बेनिफ्राय आं दायो जोंहा जितु मोनथाम एकर्ड जाबाय 1993 आव मोनसे एकर्ड जाबाय बिएसि एकर्ड बिनि उनाव जाबाय 2003 आव बिटिसि एकर्ड आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय बिटिआर एकर्ड दाना खोथाया जाबाय मा दाखालि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड बे साना फैबाय दं दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव बिटिसि एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन गामि गफायाव जायाखैबाबो खिन्थु पार्टी लेभेलाव बेफोर जादोंमोन आरो स्कुल कलेजफोरावबो बिटिसि एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि बिटिआरआ दाजाबाय बिनि उनाव बिटिसि एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों अर्थात पार्टीनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों आरो पार्टीनि बाथ्राफ्रा पार्टी लिडारफ्रा बेखौ फालिदों नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफ्राव फालिनायखौ जों नुवाखै दाना बाथ्राया जाबाय बिएसि एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों अनेक त्याग खालामदों आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबोआखैबा बेबो गोरोन्थि जादों फालिनांगौ गोसोखांनांगौ जोङो बिएसिआ मा बुस्थु बियो माबोरै जादोंमोन सोर खालामदोंमोन बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ लोगोसेयैनो बिटिसि एकर्डआ 2003 आव जादोंमोन आरो बै बिटिसि एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा बिएलटिनि दैदेननायाव बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन अनेकआ खरा खमफा जादोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमोन गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि बावनायाव जों बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसि एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात बिटिएडिखौ जोङो मोननो हादोंमोन फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जिथु नाजानाय बेयो फिथाइ थायदोंमोन नाथाय जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफ्रानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफ्रा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफ्रा जिनाहारि जाबाय जायफ्रा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलथे अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि मानि गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों बिटिआर एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ एमअएस बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नम्बर 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिएडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबावहाय 3 नाम्बार दं टु प्रमोट एन्ड प्रटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड एथनिक आइडेन्टिटिस अफ बड'स
4. To provide legislative safeguard for land rights of tribal. 5. To ensure accelerated development of tribal areas. And 6. To rehabilitate members of NDFB factions. बेयाव जादोंमोन MOS BTR नि बिदिब्ला BTC एकर्डआनो जुदि BTR नि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो BTC एकर्डखौ बिथा खालामना जेहेतु BTR जादों आं बुङाखै जे BTR खौ फालिनांगोन BTR खौ फालिनांगोन खारन BTR खौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां NDFB थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ गतिके बिथांमोननि मानानै बय हाबना दङ BTR एकर्डआव बेनिखायनो BTC एकर्डआ जोंना जेरैबां बेसेन गोसा BTR एकर्डआ बेसेन गोसा आरो बिथांमोना गावबा गावनि जिबनखौ बावनानै जोंनो बे फिथाइखौ होलांदों जुदि जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे मान होनाया जागोन जोंनि गेजेराव इयुनाव फैबाय थानाय मानसिफोरनि थाखाय खामानि थाखाय थुलुंगा आरो BTC एकर्डआ ओरैबायदि बेसेन गोसा एकर्ड जादों मोनसे कारनाव बे जाबाय BTC एकर्डनि 9 क्लज 9 क्लजनि 9.1 आव मा दं नोंथांमोना रायजोफोरा भाबिना नाय The government of India agrees to consider favorably the inclusion of Bodo language in Devanagari script in the 8th schedule of the Constitution. BTC एकर्डनि 9 क्लजनि 9.1 आव मा होनदों देवनागरी स्क्रिप्टजों बर' रावखौ भारतनि 8थि शेड्यूलाव थिसननाय जागोन आरो बै BTC एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों आरो बे हाबनायजों लोगोसे गुबुन गुबुन राव हाबफादों बे जाबाय डोगरी सान्थाली मैथिली आरो बड' गासै दा भारतनि संबिजितनि मान मोननाय राव जाबाय 22टा 22 ओमफ्राय मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रा नैबे 9.2 आव The Bodo language shall be the official language of BTC subject to the condition that Assamese and English shall also continue to be used for official purpose. माने 9 क्लजनि 9.2 आव बुंनाय जादों बर' रावा BTC नि अफिसियेल राव जागोन लोगोसेनो एसामिस आरो इंराजियाबो बे समानै बाहायजागोन दा बहायनो मोनसे बाथ्रा एसे रेफारेन्सआव फैयो जोङो सेनियर हिसाबै जोंनि गेजेराव जों खायसे बाथ्राफोरखौ भाबिनो गोनां जादों बहाय नैबे मोनसे बुस्थुखौ BTR एकर्डआव लाबोफिनदों ओरैहाय 6.2 आव ना 6.2 आव दङ बेयो 6 क्लजनि 6.2 आव BTR एकर्डनि बहाय मा दं गभर्नमेन्ट अफ आसाम विल नटिफाई बड' लेंगुवेज in Devanagari script as an associate official language in the state. आं मा बुंनो नागिरदों BTC एकर्डआव होनदोंमोन बर' रावा बड'लेण्डनि माने अफिसियेल लेंगुवेज आरो लोगोसेनो इंराजि असमियाबो थागोन फारसेथिं बे रावखौ मान होदोंमोन 8थि शेड्यूलाव भारत संबिजितनि 8थि शेड्यूलाव जायफोर रावा 22टा रावा हाबनानै दङ बे रावफोरा सोरनिबा लोगो राव नङा एक्चुअली जि दङ गासैजों समान राव बे सोरनिबा लोगो राव नङा नाथाय BTC एकर्डआव लाबोबाय बेखौ BTR एकर्डआव गभर्नमेन्ट अफ आसाम विल नटिफाई बड' लेंगुवेज इन देवनागरी स्क्रिप्ट एज एन एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज इन द स्टेट आं बे रेफारेन्सखौ मानो लाबोदों दायो नुनो मोनबाय साननैसो सिगाङाव क'क्राझाराव जेब्लानाखि मेडिकेल कलेजआ जायगा गायसनदोंमोन बहाय एसामिस स्क्रिप्टजों लिरनाय बर' स्क्रिप्टजों लिरि बबेबा सेनियर सेकेन्डारियाव एसामिसजों लिरनाय बर'खौ लिरनो नागिरि बे जोंनि समस्या फैदों मानोना बिसोर सियान हारिखा बिसोर नुबाय जे BTR एकर्डआव नै 6.2 आव मा लिरनाय दं आरो बेखौ लानानै दिनै बिसोरो बर' रावखौ आसामाव असमिया स्टेट लेंगुवेज आरो बियो लोगो राव हिसाबै सिङाव थानांगौ बे मटिभआव बिसोर फैबाय थायो एक्चुअली सिङाव थानाय खोथा गैया जोंनिया समान इकुइभेलेन्ट राव फारसेखै जोंना BTCआ निजा अफिसियेल रावा जाबाय बड' राव बेनिखायनो बर' राव अट'मेटिक बे गोजौआव थाखागोनखा अफिसियेल लेंगुवेज नालाय किन्तु दा दिनै नैबे 6.2 क्लजखौ लानानै बै सियानफोरा दायो बर' रावखौ सिङाव दोननो नागिरबाय थायो आरो बे मोनसे समाव आं सानो गेदेर मोनसे प्रब्लेम जोंनि गेजेराव जाबावनो हागौ बे एकर्ड मोननायाव दाना कुवेसना जादों मा BTC एकर्डआ भेलिड दंना गैला बे BTR एकर्ड जानायावनो BTC एकर्डआ भेलिड दंना गैला
आरो जुदि दङब्ला आसलते बे बुस्थुखौ नैबे लाबोफिननो नांलामोन खारन जोंनिया बे अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय आरो लोगोसे बियो अल आसाम अल इन्डिया बाहायजानाय मोनसे पावारफुल राव जाखाबायानो खारन 8 शेड्युलनि राव 8 शेड्युलनि रावखौ सोरबा रावजों आरोबाव एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै लाबोनांगौनि खोथायानो गैया होननानै आंनि बिबेकआ बुङो आरो दा बे हिसाबै बे बिराद गिदिर बिटिसिनि एचिभमेन्ट दिनै बिटिसि एकर्डखौ जुदि जों फालियोबा बिटिसि एकर्डखौ जुदि फालियोबाथाय बे बाथ्राफोरा सावरायजायो आरो सावरायजानायनि गेजेरजों बड' रावनि बै जे बिराद गुरुत्तपुर्ण बाथ्रा बेखौ जोङो उन्दै गथ'फोरनो नलेजाव होलांबाय थानो हायो आरो दिनैसिमबो जोङो बर' रावनि जोङो माखासे फोरबोफोर फालिदों 16 नभेम्बर बार्थडे जोनोम सान 28 सेप्तेम्बर जों फालिदों ओमफ्राय बिदिनो 18 मेआव जोङो मा खालामदों बर' बिजोंनि सान फालिदों थिग बिदिनो नैबे जोंनि 90 सिडिउलाव हाबनाय बे बाथ्राफोरखौ जों खिन्थु दिनै सावरायनायनि खाबुखौ मोना गतिके बिटिसि एकर्डखौ फालियोबाथाय बे बाथ्राफोरा जोंनि गेजेराव फैगोन बेल' नङा बिटिसि एकर्डआव गोबां मानसि थैदोंमोन आरो बे थैनाय मानसिफोरखौ जों गोसोखांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों मान बावनो हायो आरो बे मान बावनाया जोंनि उन्दै गथ' गथायफोरनो गोदानै खामानि मावनायनि जितु थुलुंगानाय बेखौ जोंनो होयो जोंहा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि फालिनाय जादों थिग बिदिनो बिटिसि एकर्ड सानखौबो आसलते सरकारि भाबै फालिनायनि मोनसे बिथोन थानाया आंनि मथेबा गोनांथि दङ बिटिआर एकर्डआबो बिटिसिनि सायावनो जानाय दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौबो माने जोंनि बे बिटिसि एकर्ड फालिनाया खालि ब्लक लेभेलाव जायालाबानो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायालाबानो बेयो गासै बर'फोरनि गेजेराव फालिजानायनि गेजेरजों रायलायजानाय मिथिजानाय जानो नांगौ आरो जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्ट बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों बिटिआर एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ एमअएस बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नम्बर 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिथा खालामनाय जिहेतु बिटिआरआ जों आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिनांगोन खारन बिटिआरखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां एनडिएफबिआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ माने बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो।